खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझाराव आरोबाव मानसि बुथारनाय जाथाय फिन बुयै बुयै बुथारनाय जाथाय बे खेबावबो मोसौ खावनायखौ लानानै मानसि बुथारनाय जाथाय थांनाय बावैसो सान सिगां सिखना राजा बिस्मित बसुमतारी जाय सासे थिखादारमोन बिथांखौबो मोसौ खावनायनि नंखाय अजद होनानै गाज्रियै बुग्लिनानै बुथारदोंमोन आरो माखासेखौ बुग्लिनानै गाज्रियै जोखोम खालामदोंमोन जायनि थाखाय गासै क'क्राझारावनो गोबां दुंहाव थासारि जादोंमोन दा फिन क'क्राझाराव मोसौ खावनायनि दायाव मानसि बुथारनाय जाथाय क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय भटगाव टिलापारा ओनसोलाव जानो मोन्दों बे जाथाया मिथिहोनाय बायदिब्ला साब्रै सिखावफोरा आबादारि फागुना नाथनि न'निफ्राय बा मोसौ गलिनिफ्राय मोसौ खावदोंमोन बेयावनो ओनसोलनि सुबुंफ्रा सासे सिखावखौ हमनो हादों आरो साथाम सिखावा खारग'लांदों हमजानाय सिखावनि मुङा अनन्त मण्डल 35 बोसोर बैसोनिमोन रागा जोंनाय रायजो राजाफ्रा गाज्रियैनो बुग्लिदों अनन्त मण्डलखौ उनाव पुलिसा खौरां मोननानै पुलिसा अनन्त मण्डलखौ रायजो राजानि आखाइनिफ्राय लानानै थांदोंमोन नाथाय देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों अनन्त मण्डला ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला टिलापारा ओनसोलाव थांनाय माखासे साननिफ्रायनो मोसौ खावनाय जाथाया जाबोबाय थादों खमैबो 20 मोसौखौ खावबाय सिखावफोरा होननानै फोरमायथिदों जायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय आरो रागा जोंनाय सोमजिनानै दंमोन बे समावनो अनन्त मण्डलजों लोगोसे साथाम गासै साब्रैया मोसौ खावनो फैदोंमोन बेयावनो अनन्त मण्डलखौ हमनो हादों आरो रागा जोंनाय रायजो राजाफ्रा अनन्त मण्डलनि सायाव गाज्रियैनो गाग्लोबदों होननानै फोरमायथियो जाथायखौ लानानै पुलिसा दा फागुना नाथ आरो बिथांनि बिसिखौ सोंनाय फिननाय लानो थाखाय हमबाय 1 फेब्रुवारियाव मोब्लिब बन्द थागोन 3 घन्टानि थाखाय मोब्लिब बन्द थागोन चिरां जिल्लानि माखासे ओनसोलफोराव फुंनि 6 रिंगानिफ्राय लानानै फुंनि 9 रिंगासिम 3 घन्टा मोब्लिब सिबिथाय बन्द थागोन बङाइगाव इलेक्ट्रिकेल साब डिभिजन 2 मावख'निफ्राय बेखौ फोसावदों 11 केबि टाउन फेडार पावार साप्लाइआ बन्द थागोन हाग्रा दानस्रांनाय आरो मेन्टेनेन्सनि थाखाय चापागुरि गोजोनपुरि आरो बेंटल गेटनि माखासे जायगाफोराव 3 घन्टा मोब्लिब सिबिथाया बन्द थागोन 10 फेब्रुवारिनिफ्राय 16 मार्चनि गेजेराव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादा जागोन जाहाथे फरायसाफ्रा मोजाङैनो मोजां आनजादखौ होनो हायो आरो फरायनो हायो बेनि थाखाय माखासे एक्टिभिटिसफोरखौ बन्द खालामनो थांखि लादों डिसिआ बाक्सा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ गिबियाव बेखौ फोसावदों फरायसाफ्रा जाहाथे गोजोनै फरायनो हायो आरो आनजादखौ होनो हायो बेनि थाखाय बाक्सा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना BNSS नि सेक्सन 163 नि सिङाव माखासे एक्टिभिटिफोरखौ बन्द खालामनो फोसावदों लाउड स्पिकार बाहायनाय माइक्रफन बाहायनाय बेफोरखौ बन्द फोसावदों गुबुन गुबुन प्रग्रामफोराव लाउड स्पिकार आरो माइक्रफन बाहायनायनि गेजेरजों गोबां नयस पल्युसन जायो बेनिखायनो जाहाथे नयस पल्युसन जाया बा दावराव दावसि जाया बेनि थाखायनो बेखौ बन्द फोसावदों बेनि अनगायैबो आनजाद मिरुनि साखाथियाव जाहाथे आनफेयार एक्टिभिटिखौ खालामनो हाया बेनि थाखाय राहा लादों आनजादखौ जाहाथे गोजोनै खुंनो हायो बेनि थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों मोनानि समाव आरो आनजादनि समावबो लाउड स्पिकार आरो माइक्रफनखौ बाहायनो मोननाय नङा आनजाद मिरुनि सोरगिदिं 100 मिटारसिमाव गनायथि गैया लासे रावबो सुबुङा थुबुर जानो मोननाय नङा आनजाद मिरुआवबो फरायसाफ्रा गनायथि गैयै जायखिजाया मुवा बेसादफोर जेरै मबाइल इलेक्ट्रनिक डिभाइस बायदिखौ लानानै थांनो मोननाय नङा आनजादखौ जाहाथे गोजोनै खुंनो हायो बेनि थाखायनो बे थांखिखौ फोसावदों डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ बिटिसिआव इभिक्सनबो जाया आरो एसआरबो जाया बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि रोखा राव बिटिसिआव होस्रांनायबो जाया आरो एसआरबो जाया फोरमायथिनो गोनांदि बिपिएफ राजखान्थि दोलोआ बाक्सानि मसलपुराव CWC मिटिं खुंदों जेराव हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोरा बेयाव बाहागो लादों फैगौ 10 फेब्रुवारियाव बिटिसि गोरोबथा सानखौ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार आरो साब डिभिजन हेडक्वार्टारफोराव खुंनाय जागोन होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया जेराव बिसायख'थिनि समाव होनाय मोनबा गेरेन्टिखौ मावफुंगोन जेरै लाइमोनफोरनो 2 लाख राङै होनाय जागोन होननानै रादाय होदोंमोन बेनि चेकखौ गथायगोन होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो 17 जानुवारियाव बागुरुम्बा दोहौआव बाहागो लानाय मोसाखावरिजों लोगोसे दामग्रा देग्रा हानजा बिथांमोननो मान बावनाय जागोन होननानै फोरमायथियो जायनाखि 10 फेब्रुवारियाव बिटिसि गोरोबथा सानखौ खुंनाय जागोन फारसेथिं 10 फेब्रुवारिनिफ्राय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादा जागोन बेनिखायनो बिटिसि गोरोबथा सानखौ जाहाथे आनजाद मिरुनि खाथि खाला खुङा बेनि थाखायबो खावलायो हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि अनगायैबो आसाम नाङैनो
दा एसआरखौ लानानै दुंहाव थासारि जानानै दङ। बे बेलायावबो सोंथि खालामनायाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथियो दि बिटिसिआव एसआर जानाय नङा। 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव बिटिसि गोरोबथा जानायखौ मान होनानै एसआरनि गेजेरजों बिटिसिआव जेबो खहा जाया। बेखौ लानानै बिटिसिनि मोनबा जिल्लानि डिसि, इलेक्शन कमिशन आरो आसाम सोरखारजों रायज्लायबाय होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव गोनांथि जायोबा हारसिं गेलेगोन। बे खोथाखौ बुंथिदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। आरो एनडिएजों एलायन्सआव थायो ना थाया बेखौ बिजेपि राजखान्थि दोलोनि आखायाव एंगारनानै होबाय होननानैबो फोरमायथियो बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव इउपिपिएल हान्जानि ब्रैथि 3 बोसोरारि जथुम्माखौ साननैनि हाबाफारिजों खुंदों, जेराव मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मनिफ्राय लानानै बिटिसिनि बारग' सिइएम प्रमद बर' बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रानो बेयाव बाहागो लादों आरो बिथांमोनहा गोबां खोथा सावरायदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बेखौनो फोरमायथिदों दि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव गोनांथि जायोबा इउपिपिएल राजखान्थि दोलोआ हारसिंबो गेलेगोन। सोर दोलोजों एलायन्स जानांगौ जाया बेखौ पलिसि मेकिं बडिआ थांखिखौ लागोन होननानै फोरमायथियो आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों एलायन्सनि थाखाय सावरायनाय जागासिनो दङ, नाथाय जोबथा सावरायनाय जायाखै बा फाइनाल डिसिसन जायाखै होननानैबो फोरमायथिदों। एनडिएजों एलायन्स थानायनि बेलायावबो मन्त्रि बिथाङा फोरमायथियो दि बिजेपिआ एनडिएनि गेदेर राजखान्थि दोलो, बेनिखायनो इउपिपिएलआ एनडिएजों थायो ना थाया बेनि थांखिखौ लानो थाखाय बिजेपि राजखान्थि दोलोनो एंगारनानै होबाय होननानै फोरमायथियो। दा इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गोनांथि जायोबा हारसिंनो गेलेगोन आरो बे समाव बिटिसिआव थानाय 15 बिधान सभा बियाबनि मादाव 15 बियाबावबो गेलेनो हानायनि थासारियाव दङ, बेखौ फोरमायथियो मन्त्रि बिथाङा। प्रमद बर' बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै बुंथियो दि बिटिसिनि गासै रायजो राजाफोरनि रैखाथि, गोजोन आरो जयै आवगायलांनाय बेफोरनि सायाव सावरायनाय जादों आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोना गेदेर मिशन भिजन दङ होननानै फोरमायथियो। एसआरनि सायावबो खुगा बेखेवो प्रमद बर' बिथाङा। एसआरखौ लानानै रायजोआव गोबां बेले-बेजे जादों, गोबां जेन्युइन बा नंगुबै भटारफोरानो थालांनो गोनां जादों। बेनिखायनो मोनसे सन्देह फैदों जाहाथे रावबो नंगुबै भटारा थालांनो गोनां जाया, बेनि थाखाय आसाम सोरखारखौ खावलायगोन आरो जोंबो नोजोर लाखिगोन होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। जोबथेसालियाव जोबथेजानाय सानै एनडिएबिफोरा फिन उदां जानो हादों। एनआइए केस नांनानै थानाय एनडिएबिनि सानै सोद्रोमा बिष्णु नार्जारि उफ्रामुं एन बेरेमा आरो अजय बसुमतारी उफ्रामुं बि बुहुम बिथांमोनहा जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हाबाय। ओजोंहाय रन्जन दैमारि बिथांनि हियारिं दंमोन दिल्लीनि सुप्रिम कर्टआव, नाथाय सम थोस्लाबिनि थाखाय रन्जन दैमारि बिथांनि हियारिंआ जायाखै। उननि समाव माब्ला हियारिं जाफिनगोन बेनि अक्ट'खौ फोसावथ'नाय जायाखै होननानै फोरमायथिदों बिथांनिनो अनजालि बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया। दासिमबो सांग्रां जायाखै जोंनि उन्दै उन्दै हिन्जावसाफोरजों लोगोसे माखासे आइजोफोरा। एसे गोदै राव मोनोबानो गलियो, बेनि उनाव गावनो खैफोदाव गोग्लैनो गोनां जायो। फिन आरोबाव बेबायदि जाथाय जादों। सानै उन्दै उन्दै हिन्जावसा गथ'फ्रा आथोनारि अनागार खालामजानो गोनां जादों। मुस्लिम सेंग्रानि जेयाव फिन सानै उन्दै गथ'। उदालगुरि जिल्लानि सानै उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि अनागार खालामदों। दुथांफोरनि मुङा आइनुल आली आरो इकबाल हुसैन। दुथांफोरा उन्दै हिन्जावसाफोरखौ बुरखायनानै गुवाहाटि फारसे लानानै थांदोंमोन। बेनि उनाव उन्दै हिन्जावसा सानैजों आथोनारि अनागार खालामदों दुथां आइनुल आली आरो इकबाल हुसैना। जाथायखौ लानानै पुलिस थानायाव गसर होनायनि उनाव पुलिसा दुथां सानैखौ एरेस्ट खालामदों। बेनि उनाव कर्टआवबो लानानै थांदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।